खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैबाय बेनिखायनो भिडिअआ बा गोरोन्थि जायोबा केमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय नाथाय आं दिनै जे बाथ्राखौ बुंगोन नोंथांमोननि सायाव बुंगोन आरो स्पेशली बे भिडिअआ जाहैबाय मा बांसिन हिन्जाव माहारिफोरनि थाखाय जागोन नोंथांमोना नुदों कि दिनै उदालगुरिनि माजबाटआवहाय साबा माखासे मुस्लिम सुबुंफोरखौ हमनाय नोंथांमोना नुखानाय साबा मुस्लिम सुबुंफोरखौ हमदों नै बावहाय आं नोंथांमोना देखायगोन साबा मुस्लिम सुबुंफोरखौ हमदों मानो हमदों नोंथांमोना मिथिखाबाय हयथ' नोंथांमोना बयबो मिडिया नायो हिसाबै बावहाय जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना जाहैबाय मा साद्दाम आली मास्ताक आहमेद महिदुल इस्लाम आबिजुल आली एहसान आहमेद बिथां बै साबा लंपटफ्रा माने बे साबा लंपटफ्रा जाहैबाय 16 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामदों 16 बोसोर बैसोनि सासे हिनजावसाखौ दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जिनाहारि खालामनानै माबा मोनसे माने जाथाय खालामनाय बुथारनानै गालांनाय बे घटनाया जाफ्लेबाय थादों दा बेफोरबायदि जाफ्लेबाय थासेयावबो जोंनि माने आङो मा बुंगोन एसे बिराद बोरैबा मोनदों आङो जोंनि खायसे बर' लाइमोनफोरखौ बेसेबां सांग्रां आं बेनि सायाव गिनाय मोनदों जोंनि मानसिफ्रा जे बुजिया जों मानसिफ्रा जिउआव खेबसेल' जोनोम मोनो जोङो हाजारबार जोनोम मोनब्लाबो जों मिथिया जे जों खिन्थु जों खेबसेल' जोनोम मोननायखौ जों मिथियो बे समाव जुदि जोङो नोंनि जिउखौ जों मोजाङै दैदेननो हाया बेफोरबायदि लंपटजों जुदि मालाबा बुगि जानांगौब्ला नोंनि लाइफआ मा जागोन आरो नोंसोरो बेसेबां सांग्रां स्पेशली बुंनो थाङोब्ला आं बेखौनो बुंनो नागिरगोन जे बांसिनै बिथांमोननि नोजोरा गोलैयो गाननाय जोमनायाव जायफोर बांद्राय खान्दा ड्रेस गाननाया जोंनि बर' हारियावबो खम नंला बेयो मोनसे कालचार बायदि जाबाय जोंनि गेजेरावबो सिगां समावथ' गैयामोन नाथाय दा आजिखालि सोर माबायदि खान्दा गाननानै गावनि देहानि अंगखौ दिन्थिनो हायो जोंना बिनि कम्पिटिशनसो जाबाय दा आं माने मोनदांदों बेबायदियावनो सोरनिबा दुरबल गोसोफ्रा आरो सोरबा खखा सानानै थानाय सुबुंफोरनाव माने बोरैबा गोलैफ्लांबाथाय बिदियावनो बासाया ओंखायनो जोङो जोंनि बर' खायसे लाइमोनफोरखौ आं खावलायगोन सिख्लासा लाइमोनफोरखौ नोंसोरो जेब्लायबो जेरावखि हाथाय बाजाराव ओंखारा मानो माने गावनि सायाव एसेबाबो कनसियास जानाया मोजां मालाबा नोंगौ हारसिङै थांनांगौ जायो मालाबा सानै थांनाय जायो आरो बांसिनै बेफोरबायदि थासारिया जायो खोमा जायफोरनाखि बैसोरबायदि सुबुंफोरजों खाथि सोमां माने फोनांजाबनानै रायजो जानाय माने बेफोरबायदि ओनसोलाव बांसिन जायो बायदि आं मोनदों आरोखि जोंनाथ' बे ओरैबायदि गामि दंना बिसिनि गामिजों हाबलाङाबानो जोंना गामि मोनहैया बेबायदि थारमाने जोंना सिङाव जाजोब्बायना जोंनि बर'फोरनि गामिफ्रा ओमफ्राय मा जाहैबाय बिसोरो लामा सेरावहाय गासिबो न'जोब बिसिना दा जोङो बिसिजों थांनांगौ जानानै फैयो मालाबा मोनानानै फैगोन मागोन नोंसोरथ' मिथिखायो मालाबा बिथांमोना बबेबा खालबाराव साब्रै साबा जिरनानै थानाय बबेबा लामा दख'थायाव बिफां सायाव साब्रै साबा जिरनानै थानाय हरनि 11टासिम 12टासिमब्लाबो नोंसोरो नुगोन बेफोरबायदि ज' जिरनानै थानाय दा बेबायदि समाव नों जुदि बहाबा थांनानै मोनाबोयोब्ला बिथांमोना बेहायनो खाबु लायो नोंनि सोलेरजों गेलेनो आरो सुजुग मोनोब्ला बेयावनो नोंखौ बुथारनानै दोननायाबो बेयावनो जायो ओंखायनो आं खास्रि बास्रि मोनदों आरो बेफोरबायदि खामानि मावजानाया जाहैबाय मा बांसिनै बबे माहारिया आरो बबे हारिया होनना बुंदोंब्ला जों बर' हारिनि लाइमोन सिख्लाफ्रानो बांसिन बोलि जानांबाय सोरबा हाबा जानायाबो बोलि जानांबाय जोंना जाहैबाय माबा मोनसे सोरबा मोजां रायलायब्लाथाय माने बेखौनो सना फिसर साननानै बेजोंनो गलि लाङो मिनि खाखानानै रायलायबाथाय सना फिसर जाबाय नाथाय सोरजों सासेजों रायलायबाय बियो उनाव लोगो लानानै नोंखौ गें बिदि खालामबायनो जुथायै हानजायै नोंखौ बेफोरबायदि देहायारि गाग्लोबनानै नोंनि जिउखौ फोजोबनानै दोननाय बुथारनानै बबेबा दैमायाव गारनाय मानाय दा बिनि दायनिगिरियाथ' बिसोरखौ बुंनाय नंगौ आङो बिनि दायनिगिरिया नोंनिसो
नोंनिसो आरो बैफोरबायदि माने आखुनि हिनजावफ्रासो जे माब्रै फोथायनो हायो गुबुनखौ माब्रै माने मिनि खाख्लायलायनासो रायलायनो हायो दिनै नोङो नोंनि बिदा फंबाय नोंनि फिसायफोर नोङो बेफोरबायदि मिनि खाख्लायलायना रायलाया नोङो गुबुनजोंबासो नों दिनै बेफोरबायदि हाजिव दावलायनानै रायलायनानै बेफोरबायदि माने खैफोदाव गोलैनाय थासारिया गोबां जाबोबाय जोंनि गेजेराव आं गोबां नुबोबाय नाथाय नै बियो बर'खौ खालामनाय ना सोरखौ खालामनाय बेखौ आं मिथिया किन्तु आं बेखौ रिफारेन्स लानानै जे नोंथांमोनखौ खावलायनाया बिसो आङो माब्रैबा जोंनि बर'नि खायसे हिनजावफ्रा बेफोरबायदि माने दुथां सुबुंनिफ्राय गावखौ रैखाथि होनो हायो आं बेनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों मानोना दिनैनि बे जाथाया गोदान नङा लोगोफोर बेफोरबायदि जाथाय खोनानाया माबा मोनसे खालामनानै नोंखौ बुथारनानै गारखोमानाय बहाबा खालामनानै बबेबा जुंखाम बारियाव गारलांनाय बबेबा फुख्रियाव गारलांनाय बबेबा हारा बारियाव गारलांनाय बहाबा आलायनानै गालांनाय माने फासि होलांनाय बेबायदि जाथाया गोदान नङा आरो बिथांमोना बांसिनै गेलेनो मोजां मोनो आं दहायनो बुंबाय थाखादों जोंनि बर'नि आइजोफोरजों जोंनि बर'नि आइजोफोरनि देहाजों बर' सिख्लाफोरनि देहाजों बर' हिनजावसाफोरनि देहाजों बिसोरो गेलेनो बांसिन मोजां मोनो होमबा जों बाहा सांग्रां दं थेवब्लाबो हाजार जोङो मोनथिखा नुखा खोनाखा थेवब्लाबो जोंनि मानसिफ्रा सांग्रां नङा आंनि दुखुआ बाहायसो दङ थेवब्लाबो जोंनि खायसे बर' सिख्लाफ्रा जोंनि खायसे बर' हाबा जाखानाय हिनजावफ्रा सांग्रां नङा बे आयदानि सायाव अब्ला जोङो सोरखौ दुसिगोन दाना सोरखौ दुसिगोन दे दा नोङो दिनै जाय बिथांमोना माहारिनि आफादफ्रा हख्राव दिनै आयेननि राहा लानांगौ जानानै फैयो बेस्राफोर जों मानो बुजिया आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायाना आं जि भिडिअ बुंदों बेफोरबायदि भिडिअखौ सोर नायो भिडिअखौ स्क्रल खालाम थुदावला हरजोबोसो भाइरेलखौ भिडिअ दा खालाम होनना बुङो बे जाय बेफोरबायदि भाइरेल भिडिअ दा होनानै कमेन्ट हरग्राफ्राबो बांसिन बिदिखौसो बांसिन नागिरो नङाबा नों मालाय बोरै नायसनखो बे भिडिअखौहाय दा बेबायदि जायोना बाथ्राया स' बिनिखायनो आंनिफ्राय खावलायनाया बेनो आंनि खुलुमनानैबाबो आं बुंगोन जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरखौ हिनजावसाफोरखौ अननानै नोंसोर जेरावखि थाङा मानो मोजाङै थाल ला गावनि गाननाय जोमनायाव थाल ला गावनि देहानि अंगफोरखौ बेफोरबायदि बांद्राय गुबुन हारिफोरजों रुजुनानै बिदि दिन्थिनो दानाजा एसेबां खान्दा गुसुं गाननानै गावनि बिमा बिफानि मान सनमानबो थाङो नों गावनि जोंनि हारिनि ड्रेसफोरखौनो मोजां गाननानै ग्लोम गाननानै दिन्थिनो नाजा आरो जेब्लायबो खोब सांग्राङै था बेफोरबायदि लं फटफोरनिफ्राय था आरो आं नोंसोरखौ सिगाङाव बुंबाय थादों माबा मोनसे गोबौ बुस्थु लानांगौ गावखौ रैखाथि होनो हानाय बायदि आं बेखौ नोंसोरखौ बार बुंबाय थादों नोंसोर नोंसिनि मानि बेगफ्राव नोंसोरनि बाहाबा माब्रैबा नों थाबै बेखौ माने खनखांनो हानाय बायदि जायगायाव नोंसोर लानांगौ बा बाहाय बबेबा थेबनानै मानानै नोंसोर लानो हायो जे नोंनि सेफटिनि थाखाय गोबौ बुस्थुखौ नों लानांगौ ओंखायनो आं खावलायबाय ओंखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोखि दिनै प्लिज काइन्डलि नोंसोर जुदि बुजियोब्ला बुजिग्राफ्रा बुजिगोन बुजियाबाथ' नेगेटिभ माने कमेन्ट हरखागोन ओंखायनो जेबो नङा खिन्थु आं जोंनि बर'फोरनि माखासे लाइमोनफोरनि थाखायसो आं भिडिअखौ बानायनाय जादों आरोखि थेंक इउ